जोंनि हारिया बे जौ लोंनाय जौ फाननाय बेफोरखौ जोङो बन्द खालामनांगोन स्पेशली आङो जौ फानग्राफोरखौ बुंनो सानो आरोखि ना गामि गामि जौ फानग्राफोरखौ आरो बबे गोसोजों जौ फानो हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एसबि रानी बड' निउज चेनेल बा अनारा सिबिरानी ब्रह्म मेडामा फंनैसो बाथ्रा बुंदों जौ लोंग्रा आरो जौ फानग्रा न'खरफोरखौ फंनैसो बाथ्रा बुंनो स' नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जौ फानग्रा न'खरनिसिम फंनैसो बाथ्रा बुंदों सिबिरानी ब्रह्म थामहिनबा एसबि बड' निउज इउटुब चेनेलनि अनारा बे बाथ्राखौ बुंदों रायजोफोर स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जौ लोंग्रा आरो जौ फानग्रा न'खरफोरनिसिम बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो सिबिरानी ब्रह्म मेडामनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि थाखाय गोजोनथावना जागोन होननानै आं सानो स' नोंथांमोना जोबजासे नायलां अब्ला आङो स्क्रिनाव होबाय स' नायलांदो जोंनि हारिया बे जौ लोंनाय जौ फाननाय बेफोरखौ जोङो बन्द खालामनांगोन स्पेशली आङो जौ फानग्राफोरखौ बुंनो सानो आरोखि ना गामि गामि जौ फानग्राफोरखौ आरो बबे गोसोजों जौ फानो आं जौ फाननायखौ लोंहैनानै बिस्रा सानफ्रामबो नांलायहैयो आं माबोरै बिसोरनि न'खराव अर सुनानै होबाय थानाय बे मोनसे साननो गोनां आरो गुबुनफोरा माबोरै जौ फानालासे न'खरखौ सालायगासिनो दं जौ फाननायाल'थ' न'खरखौ सालायनायनि मोनसेल' लामा बिदि नङा न'खरखौ सालायलांनो थाखाय जों जौखौनो फानथारनांगोन बेबायदिथ' नङाना मालायफोरा असान्थि जाहैबाय थायो सोरबाया बुथार जायो सोरबाया बुलायलायो बिसिया फिसायखौ बुहैयो बिसि फिसाय दावराव दावसि जायो आंनो जौ लोंनानै थांबाय बैसिनाव दावराव जाहैबाय बेखौ आं माबोरै खालामनो हायो माने सोरनिबा न'खरखौ धंस' खालामनानै होनाय थाइसे थाइनै रांनि थाखाय नङा होनबा थारपरे जोङो दस्रा बेफार फालांगि खालामनो हायो मैगं थाइगं गायनानै जोङो मैगं थाइगं फाननो हायो बेफोरजोंबो जोङो रां आरजिनो हायो आरो गुबुन गुबुन गोबां खामानिफोर दङ जायखौ जों मावनानै जिउखौ खुंलांनो हायो आरोखि ना ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा मा जोंनि मानसिफ्रा बांसिनानो जौखौ लोंनो रोङा गोबाङानो जौखौ लोङो खिन्थु जौ लोंनो रोंनाय आरो जौ लोंनो रोङि बे मोननै डिफारेन्स थायो जौ लोंनो रोंनाया माबायदि खायसे मालाय हिसाबनि लोङो सब समाय मोनबानो लोंनाय बेबायदि नङा ओमफ्राय जौ लोंनो रोङिया मा फुंनिफ्राय मोनाजासे जौ लोंनाय बे जाहैबाय जौ लोंनो रोङि माबायदि जौखौ लोंनांगौ बिसोरो जौखौ बाहायनो रोङिफोर फुङावनो मोखां सुयैनि सिगांनो जुदि जौ लोङोबा मोनाजासे जुदि जौ लोङोबा होमबा जौ लोंनानै नोंनि देहाया नस्थ' जाखाबाय खर'आ नस्थ' जाखाबाय नों मा खामानि मावहैबावनो ओरैबायदि मानसिफोर आं खोनादोंहाय मैया जौ लोंनाया बारा जादोंलै खर' सादों बे खर' सानायखौ लोंहोनो खर' सानायखौ गाहोनो थाखाय आरो दिनै जौ लोंबावनांसिगोन जौ लोंबाय जौ लोंबासो खारमारोथ' बेबायदि दङ बिदिनो लोङै मा बे मोनसे हुदायाव खारलांबाय आरो जौ लोंबासोलायनो खर'आ मोजां जायो बेलाय बोरै जाखो जौ लोंनानै जे बियो गावनि समय खहा खालामबाय न'खर संसारनि फारसे जेबो मिथिला खामानि दामानियाव थांनांगौ ना थांनाङा बेफोरखौ मिथिला जुदि खामानि दामानियाव नों मोजाङै ओंखारलाङाबा बबेनिफ्राय गरसे गरनै रां मोनगोन आरो गरसे गरनै जुदि रां बुथुमनानै होफैनो हायाबा बिसि फिसाया माबोरै गोजोनै संसार जागोन बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जायो बे जौनि थाखाय आरो जायनि थाखाय न'खराव असान्थिया जायो जौ लोंबाय दिनै ग्रुप जाबाय एफा मोजां ग्रुपखौ गारनानै आं बोरै खामानियाव ओंखारलांबावनो जौ लोंनाया मुजिफुथारदों मुजिफुनायखौ गारनानै आं बोरै खामानियाव थांनो बेयाव थांला आरो लोंखांलायबाय लोंनानै मा जालायखो देहाया गाज्रि जालायबाय लोंनानै माथो राखांथारासैलै फेब्ला मोनथारबाय बोरै खामानियाव थांबावनो मावनो हानाय नंलालै दिनै खर'फ्राबो साजोब्बाय बेयावबो खामानियाव थांलालाय बिदिनो जोंनिया जौजोंनो गफबनानै थाबाय आरो बुंजानाय बायदिबो जायो जोंनिया आरोखि ना जौजोंनो थायो नोंसिनिया बेफोरबायदि होननानै जों गुबुनजोंबो जों बुंजानो गोनां जायो जों खोनाबाय आरोखि ना जोङो जोबोद लाजिनाय मोनो आरोखि बे जौनि बेलायाव मालायफोरजों जों जेब्ला बिदि होनजायो बे नोंसिनिया बिदिनो जौ लोङो हौवा हिन्जाव जौ लोङो बिदिफोरबायदि होनो नालाय अब्ला जों एसे लाजिनायखौ मोनो आरोखि ना बे जौनि जाहैलायबाय UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद UG ब्रह्म जिन्दाबाद UG ब्रह्म जिन्दाबाद रंगरा नार्जारी जिन्दाबाद रंगरा नार्जारी जिन्दाबाद खाम्फा बरगयारी जिन्दाबाद खाम्फा बरगयारी जिन्दाबाद चन्दन ब्रह्म जिन्दाबाद चन्दन ब्रह्म जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद राखिब লাগিব এই শান্তি আমাৰ আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে ইয়াত বড় অনাবড় ৰাজনীতি নাই সমাজ ভেদাভেদ ধৰ্ম ভেদাভেদৰ ৰাজনীতিৰ দিন গ'ল এতিয়া চবকে একেলগে লৈ আগবাঢ়ি যাব লাগিব মই বড় মা
মোর বড় মাতৃক যিমান মৰম কৰো একে সমানে মোৰ ৰাজবংশী মাতৃ মোৰ ইয়াত বসবাস কৰা সূত্ৰধৰসকলৰ মা বঙালীসকলৰ মা মাইনৰিটিসকলৰ মা যিমান জনগোষ্ঠী আছে অসমীয়া মা চবে আমাৰ কাৰণে একে আমি একেলগে আগবাঢ়ি যাব লাগিব এটা সময়ত বৈষম্যতা ৰাজনীতি চলিছিল ঠগ প্ৰবঞ্চনাৰ ৰাজনীতি চলিছিল দাদাগিৰি ৰাজনীতি চলিছিল মানুহ কিনা বেচাৰ ৰাজনীতি চলিছিল আজি বড়োলেণ্ডত UPPL চৰকাৰ অহাৰ পিছত সন্মানে চবকো জীয়াই থকাৰ এটা পৰিৱেশ গঢ়া হৈছে গণতন্ত্ৰটো শক্তিশালী কৰাটো আমাৰ UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ সপোন আছিলে আজি গণতন্ত্ৰ বড়োলেণ্ডৰ শক্তিশালী হ'ল প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই সেকেন্ড টার্ম দায়িত্ব লোৱাৰ পিছত ডিজিটেল ইণ্ডিয়াৰ এটা প্ৰগ্ৰাম আৰম্ভ কৰিছিলে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীৰ সকলো লোককে যাতে আজিৰ ডিজিটেল এডুকেশ্যনটো দিব পৰা যায় ইয়াৰ কাৰণে আমি ঠেংফাকৰি ডিজিটেল এম্পাৱাৰমেণ্ট মিছন প্ৰগ্ৰাম এইটো আৰম্ভ কৰিছো ইয়াৰ দ্বাৰা আমাৰ বিশেষকৈ মহিলাসকলক যিসকল বুৱনী শিপিনী যিসকল ঘৰত কাম কৰে ঘৰৰ বিভিন্ন কামত ব্যস্ত থাকে সেই মহিলাসকলক ডিজিটেল ট্ৰেনিং দিয়াৰ কাৰণে ঠিক কৰা হৈছে বড়োলেণ্ড চাইল্ড ফ্ৰেণ্ডলি বড়োলেণ্ড মিছন আপোনালোকে শুনিবলৈ পাইছে বড়োলেণ্ডৰ শিশুসকল যাতে জন্ম পোৱাৰ পৰাই তেখেতসকলৰ কোনো নিউট্ৰিচনৰ অভাৱ নহয় তেখেতসকলৰ যাতে কোনো ৰোগে আক্ৰমণ কৰিব নোৱাৰে আৰু গৰ্ভৱতী মহিলাসকলক আমি সকলো দিশৰ পৰা সহায় কৰিব পাৰো এই কাৰণে চাইল্ড ফ্ৰেণ্ডলি বড়োলেণ্ড মিছনৰ আণ্ডাৰত আমাৰ টোটেল বাজেটৰ 1% ফান্ড আমি ধাৰ্য কৰা হৈছে যে আজি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ যি ড্ৰাগছ এটা পৰিৱেশ আহিছে য'ত আমাৰ শিশুসকলক টাৰ্গেট কৰা হৈছে আমাৰ ইউথসকলক টাৰ্গেট কৰা হৈছে ড্ৰাগছ ফ্ৰী বড়োলেণ্ড আমি নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে শিশুসকলক ট্ৰাফিকিং চাইল্ড লেবাৰ চাইল্ড হেল্থ এই গোটেই বিষয়টো লৈ পেলাই চাইল্ড ফ্ৰেণ্ডলি বড়োলেণ্ড মিছনটো আমি আৰম্ভ কৰিছো নিউ জেনেৰেশ্যন টিচাৰ ট্ৰেনিং চেণ্টাৰ আজি বিশ্বায়নৰ যুগত পৃথিৱীখন বহুত আগুৱাই গ'ল এই সময়ত আমাৰ শিক্ষকসকলক আধ্যাত্মিক যিবিলাক ট্ৰেনিং আজি নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত যিখিনি শিক্ষা চলি আছে এই শিক্ষাবিলাক আমাৰ টিচাৰবিলাকক দিবৰ কাৰণে ফাণ্ড চেংচন কৰা হ'ল আৰু এই কাম অতি শীঘ্ৰে আৰম্ভ হ'ব সায়েন্স এডুকেশ্যনটো আমি অতি অগ্ৰাধিকাৰ দিয়া হৈছে ইয়াৰ কাৰণে আজি বড়োলেণ্ডত প্ৰত্যেকজন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে বিজ্ঞান আৰু অংকৰ শিক্ষা যাতে ভালকে পায় ইয়াৰ কাৰণে আৰু 550 জন অধিক শিক্ষকৰ নিযুক্তি কৰিবলৈ গৈ আছো যাৰ দ্বাৰা আমাৰ সায়েন্স এডুকেশ্যনটো আমি আৰু আগুৱাই নিব পাৰো বড়োলেণ্ড লাইভলিহুড মিছনত আমি পিক মিছন আমি অগৰু প্লেণ্টেশ্যন বড়োলেণ্ড লাইভলিহুড মিছনত বিভিন্ন শ্ৰেণীৰ যুৱকসকল প্ৰাক্তন আমাৰ যিসকল সংগ্ৰামীসকল তেনেকা বিভিন্ন সেকশনৰ লোকসকল লাইভলিহুড মিছনৰ দ্বাৰা আমি সহায় কৰি আছো সহায় কৰি যাম বড়োলেণ্ডত অৰ্গেনিক মাৰ্কেট তৈয়াৰ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে 420টা VCDCত 420টা অৰ্গেনিক ট্ৰেনিং আৰু প্ৰডাকশ্যন চেণ্টাৰ আমি নিৰ্মাণ কৰাৰ সিদ্ধান্ত লোৱা হৈছে এই কাৰেণ্ট ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত আমি সেই 420টা চেণ্টাৰ নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছো আৰু নেশ্যনেল হাইৱেৰ দুই কাষে 10খন আমি অৰ্গেনিক আউটলেট আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছো যাতে আমাৰ খেতিয়কসকলে অৰ্গেনিক প্ৰডাকশ্যনটোত গুৰুত্ব দিব পাৰে আজি বড়োলেণ্ডত কেঞ্চাৰ বেমাৰ বহুত বাঢ়ি গৈছে এই কেঞ্চাৰ বেমাৰ ৰোধ কৰিবৰ কাৰণে খাদ্যৰ পৰা যিবিলাক আমাৰ বেমাৰৰ কিছুমান সন্দেহ আহিছে এই খাদ্যটো ঠিক কৰাৰ কাৰণে অৰ্গেনিক প্ৰডাকশ্যনটো আজিৰ চৰকাৰে অগ্ৰাধিকাৰ দিয়া হৈছে अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय नुखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला सिबिरानि ब्रह्म जाय एसबि रानि बड' निउज इउटुब चेनेलनि अनार बिथाङा जौ फानग्रा आरो जौ लोंग्रानि बागै गोबां बाथ्रा बुंलांबाय सोरबाया न'खरा गावनि न'खरखौ खुंलांनो थाखाय जुमाय सावनानै फानदों नङा होनब्ला दा बिथांमोननि थाखाय दिनै सोरनिबा न'खरा थेर बेथेर जालांदों सोरबाबा थैनो गोनां जादों सोरबाबा बुलाय सुलाय जादों होननानै सिबिरानि ब्रह्म मेडामा गोबां बाथ्रा बुंलांदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब